Này giờ rồi là जोंना Baik ya संसार जाबाय नालाय मा खालामनांगोन मोखां सुवाबाबो नै बोरै बोरै खालामनांगौ जादों बाय न' गुबलाबायनांगोन सायावनो जाबाय दं माने गवा मा फैसादो सुदोंमोन होननाय बायदि सामफ्रामबो सु जा माव सं नङा होमबा मैगं ओं गैयालै लाइफआव उपाय गैला मावै दाङै जायाबा जाला बहा थांगोन दा नोङो दायो डिउटियाव थांनो नागिरदों नै लोगोफोर डिउटि पाहार सा थाङो आरोना डिउटिया जों मा मावो होमबालाय साकुरिसो मावनायखौ दायो जोङो खोन्थाथ'वा उनावहाय नुगोन बारा खिथा जाया फल' खालामो मानसिफ्रा नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय जों बहा थांगोन नै हाजो सेर सेर थांखायो जोङो गोजाङाखै नामा ओइ नै गोजाङाखैथ' नै गोजांना सेसलै बाला खुवा खोबजोब्बाय खुवा खोबजोबनायसो माबाय नै खुवा खोबजोबनाय मेरगम ओं आंबो इउटुबार जानानै फैसा खामायनो गोसो दंमोनलै जागोन सब माथो रावबो सापर्टखौनो खालामथारा जागोन खालामगोन एसे सेयार खालामना होब्रा जागोन आं मालायफ्रा कट' गारि बायगासिनो इउटुब फैसाजों जोंना गैया लाइभआनो हाजिरा मावाबानो मोनजाया दानिया गैलालै खाफालफोरानो बबेबा खनायाव हाबसोना थानाय बायदिसो मोनबाय आङो एसे सापर्ट खालामना होब्रा आंबो इउटुबार जाना फैसा खामायनि एसे सापर्ट होदोब्रा सापर्ट नै बिल्डिंफ्रा मालाय थै सामफ्रामबो थाबायनायल'सो जोङो नै एसे सापर्ट खालामलै गाइस ओइ इथिं फैदो इउटुबार जानो गोसो दंब्रा आंबो फैसा खामायनि नै बिल्डिंआ जोंनि गुवाहाटि बियो गाइस आं मेनखौ देखायबावाखैसो बेथिं बायदिसिना कम्पानि दंबावोसो नै ला गुवाहाटि आयौ गोजां मारदोलै गारि पार्किंआव दङ माथो गारिफोरखौ नायदो नै गारिफोरा ओइ नै लामाया मेन र'डआ वाव ओइ नै ओइथिं जेनारसि थाङो जेनारसि IIT इथिं ओरै ससे हाबलांबानो मोनहैबाय आरोना नै जोंना केम्पासाव नै जोंहासो धनजितआसो इफाले इया धनजित मावगासिनो एक्सिडेन्ट गारि नै एक्सिडेन्ट गारि बानायगासिनो आरोना बेयावनो मावो आरो जोङो नै बक्का सासे बक्का बे गारिखौनो बानायगासिनो आरोना ओइ नै इउटुबारफोरा नुवाखै वाव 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 बिथिं लामा गामि थाङो बिथिं वाल होथेजोबनाय बे दखान मम' चावमिन गासिखौबो मोनजोबो नै ला रुमा जोंना बेनो आरो जोंना थाग्राया बिथिं गामि
कसारे मोनबाय नामा मैगं सायनि एबाराव खोमसिबाय